Hello लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आरबी लाभार्स बड' यूट्यूब चैनलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसे बरायनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जादों गाइखेरजों लोगोसे थालिर काजु बादाम ग्राइन्डार खालामनानै लोंगोन लोगोफोर। काजु बादाम ओमफ्राय थालिरखौ ओरैनो जास्लायस्लाय ओरैनो गोरानै जास्लायस्लाय गाइखेर दङबा न'आव बेबायदिनो ग्राइन्डार खालामनानै लोंनांगौ दे लोगोफोर। बेबायदि लोंनो हायोबा साबसिन जायो। फार्स्टआव गाइखेरखौ फुदुंग्रोदो ओमफ्राय गाइखेरखौ फुसुदो ओमफ्राय मोनायाव सोमनानै दोननाय बादामखौ मोनायाव सोमनानै दोननांगौ दे लोगोफोर। सोमनानै दोनखांनानै बिगुरखौ जिरनानै लाग्रोनांगौ। ओमफ्राय काजु लादो एसे ओमफ्राय थालिरखौ जिरनानै लादो। ओमफ्राय गाइखेर फुदुंनायाव सिनि होआखैबा ग्राइन्डार खालामनायाव सिनि होफानांगौ दे लोगोफोर। बेखौ लोंबा नोंथांमोनहा थाजिम एकदमबारे बुस्ट एनार्जि मोनगोन आरो। बेबायदि ग्राइन्डार होनानै लोङोबा एनार्जि मोनो दे लोगोफोर। मेंनो रोङै जायो खारनायाव खारनो हायो। बेखौनो ग्राइन्डार खालामसै। नोंथांमोननो दिन्थिसै आङो माबोरै खालामनांगौ ग्राइन्डार। नैबे बादामखौ सिगां होग्रोनोसै ओमफ्राय काजु ओमफ्राय नैबे थालिर दे ओमफ्राय नैबे गाइखेर ओमफ्राय नैबे सिनिखौ खम होनांगौ दे। सामसनै ओमफ्राय दा ग्राइन्डार खालामनोसै। दानिया बेखौ सोबाय ओमफ्राय बेखौ ओरै बन्द खालामदो ओमफ्राय नोंखौ ओरै दानिया नैबे गाइखेरखौ ओरै होजोबदो दे। सिगाङाव होजोबनो नाङा, गाइखेरखौ एसेल' होग्रोनांगौ। ओमफ्राय दानिया गाइखेरखौ होजोबदो ओमफ्राय बेखौ मोजां बन्द खालामफिनदो। ओमफ्राय बेखौ नारखानांगौ दे नङाबा गोग्लैनो नागिरो। ओमफ्राय ओरै फिदिंदो ओमफ्राय बेखौ ओरै उल्था गिदिं होफिननांगौ दे। दानिया बेखौ ओरै बख'दो। डेन्जार जाबाय। सोर सोर लोङो एसे लोंनायसै। आंथ' लोंबाय थाखायो बेबायदिनो। ओरै फै नैबावहाय नायदो। गोथाव नामा? गोथावथार। बाव लोंबाय थानोबा फै दे, फुङाव खारफाहैबाय था आंजों, होमबासो मोनलोंगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावदे। जय बर' हारिनि जय हिन्द।